आं फिसौखौ आरो बिहामजोखौ माजों जाहोनो माजों फिनो दान्दिसे समनि सानैसो दैदेनगिरिनि गोरोन्थियावनो एबा गोरोन्थि लामा थांनायावनो दाय गैयै नखरासो अराय समनि थाखाय दुखु जानानै थानांबाय। खुलुमबाय। गिबि गिबियाव नोंथांमोननो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय आरो लोगोसेनो दिनैनि बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाखाबाय। नोंथांमोना ससे भिडिअ टाइटेल थाम्बनेइलाव नायनानै मिथिखाबायानो जानो हागौ जों सोरनि सायाव बाथ्रा सावरायगोन। थारैनो जोंहा जेथिया 16 सेप्तेम्बर बेलासिहालागै अब्ला जोङो नुनो मोन्दोंमोन जे खौरां बिजोंनि गेजेरजों बिथांमोन निउ इउएलएफबि होननानै बर'नि हाथियार हमग्रा आफाद एबा बिग्रायखां आफाद महरै जोनोम जादोंमोन ससियेल मिडियानि गेजेरजों आरोना। नोंथांमोना नुखाजोबदोंमोन आरो लोगोसेनो बे जोनोम जानायनि साननै उनावनो एबा 18 सेप्तेम्बर खालि जोंहा रुंसारि जोंसार आरो जनक बिथांमोनखौ फेक एनकाउन्टार खालामनाय जादोंमोन नङा होमबा। जेखियानो जाया मानो जों बिदिब्ला सोब खम समखौनो बुंनांसिगोन दान्दिसे सम आरोना। मानि थाखाय होननानै बुंब्ला बिथांमोना जोनोम जादोंमोन 16 सेप्तेम्बर खालि आरो लोगोसेनो बिथांमोना आसाम सोरखारनो एबा आसाम पुलिसजों सारेन्डार जादों 29 सेप्तेम्बर खालि। खोब मोनदों बिथांमोना 14 सानहालागै मोनदों आरोना। अब्ला जों साननो गोनां जादों जे पाब्लिकफ्रा साननो गोनां जादों एबा बुंदों जे गोबां सुबुङानो जे दान्दिसे समनि थाखाय दिन्थिनायनि थाखायनो एबा बिथांमोना हाग्रायाव थाहैनायनि थाखायनो नंखाय बाखायनो खास्रि बिस्रियै रुंसारि जनक आरो लोगोसेयैनो जोंसार बसुमतारी मोना बिथांमोननि थाखाय एबा बिथांमोननि मुङाव बोलि जानांदों होननानै बयबो सुबुङानो बुंदों। आरो लोगोसेयैनो गोबां सुबुङानो बर'फोरनि पाब्लिकफ्रा गोबाङानो गोबां दुखु फोरमायदों आरो लोगोसेयैनो गोबाङानो मोजांबो बुंदों। दायो सारेन्डार जाफैदों मोजां। मानि थाखाय होननानै बुंब्ला आरोबाव हयथ' बिसोरो थाबावोब्ला बर' हारिनि सेंग्रा एबा लाइमोनफोरखौ बिथांमोना इउएलएफबि साजायनानै बिथांमोना बुथारनो हानाय नङा, फेक एनकाउन्टार खालामनाय नङा होननानै बिथांमोना फोथायदों। आरो लोगोसेयैनो गोबाङा बुंदों दानि बे जौगालु मुगायाव एबा डिजिटेल मुगायाव हाथियारजों जुजिनायनि सम गैला। दानि मुगाया सोलोंथाइजों आरो लोगोसे नोंनि गियानजों एबा मेलेमजों जुजिनायनिसो जुग होननानै। ये बड़ी अच्छी बात कही है। बिदिब्ला जोङो गोबां सुबुङानो बिनि सायाव दुखु फोरमायदों। आं पाब्लिक डमेननिफ्राय लाबोनोसै बेखौ बिथांमोना एबा जोंनि पाब्लिकफ्रा मा लुबैदों बिनि सायाव फंनैसो जोङो नायनि। रिना बर'आ बुंदों लासिं सिंनो आरो जय मुसाहारिया बुंदों एन्जर होसोनो थांदोंमोन नामा। आच्छा नेक्स्टआव मा पार्टी ओंखारबावगोनलै? सोमावसार बसुमतारीया बुंदों डेनराइट जाग्रा गोजासो माथो गथ'फ्रा, हाबाब नुहुरखाबायानो नामा बानायसोआलाय। रन्जन दैमारिखौ गहोनो डिमान्ड खालामनायानो बेनो जाबाय लासिं सिंनो। बान्जार नार्जारी लाइफ टाइम जेलावसो सोना दोनजोबनांगौ सालाफोरखौ ननसेन्स। जोंसार आरो जनक सानैनि अबथिरा जिउ खोमानांनायनि केस बिसोरनियाव हो। थैजासे जोबना दोन सालाफोरखौ लासिं सिं थांनो आरो फैफिनो जाम्बा खिबु खर'। अरे कहना क्या चाहते हो? आइसि दाखालि सानै इनोसेन्टखौ इनकाउन्टार खालामनायनि आउटकामा बेनो जाहैबाय थोर थोर गिबायना सारेन्डार खालामफैबायदां। सिएमआबो मिनिबाय थादों जानांगौ। एबसु आरो बिटिआरखौ नाङा फाङा दाय जाबसिननाय थाबा जानाय नङा दे। बर' रायजोफ्राबो साननायनि सम जाबाय। सोर मोजां सोर गाज्रि हारिनि मुङाव इउएलएफबि दाफ्लानाय दाय गैयै आगोमा सानै सेंग्रा खोमाना लानांबाय। सोर रुजुनगोन बिनि दुखु दाहा दायफोरखौ? माब्लाबाबो गनाय नङा नोंसोर बि दायनिगिरिनिफ्राय। बिनो नोंसोरनि हारि सिबिनाय लासिं सिं। नोंसोर बायदि मानसिया गेदेमा रन्जननि मुं लाफ्लानानै हाग्रामायाव ओंखारनाया उदैनि बेफारसोमोन नामा? अनजालि चेयारमेनाबो निजिनि बिदाखौ लाना गेम गेलेनायनिफ्राय थाबैनो गोजानाव थानाया मोजां। गुड भेरि गुड। बोरो सिलायालाय ना उखैहाबना सिलायखौनो जाजोब्बाय? बड़ा हरामी हो बेटा।
थ' बलेन बर'नि बादिब्ला नोंसोरहा जेबो खामानि दामानि मावनानै सोलिनो रोंला नामा? सानफ्रामबो एजि मानि नागिरब्ला बोरै जानो? दिनै समाजाव बेसेबांबा गिदिर गिदिर फरायना साख्रि मोनाब्लाबो जेबो खामानि मावनानै गाव गावनि न'खर सालायलांदों आरो नोंसोरो जाथिनि बदनाम लाबोग्रा। दिनैनि दिनाव नोंसोरो बायदि हाग्रायाव थानाय हाथियारजों खेला गेलेनायखौ रावबो गिनाय गैला आरो सरकाराबो खोनासंलिया जेबो। बिनि सायाव उल्थासो जाफिनो। बेखायनो दिनैनि सानाव मानसिया गावनि आखाइ आथिंजों आरो माथा मेलेमजों हाबा मावनानैसो सोलिनो हायो। बादोल जाबा जाम्बा जेब्ला गियान थाब्ला जेबो मोनला। Good, very good. बिक्रम नार्जारिनि बायदिब्ला बिसोर सानै मानसिखौ बुथारबाय। Good, very good. दैथुन बसुमतारिनि बायदिब्ला लासिंसिं जाम्बाफ्रा। नोंसोरनि थांखिया मामोन? बेखौथ' खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायखादोंमोन नङा होमबा नमल दैमारि? Good, very good. लरग' लरथ' बेफोरनो थोर। आच्छा सिलायबो गैया माथो रावनावबो। ओमफ्राय रमेन बसुमतारी वाट ड्रामा इज गयिं अन एगेन एन्ड एगेन। आरो दैमारि आर पिकनिक जानो लांफानाय डिजे बक्सआ चार्ज जोब्बायनो बेखायनो चार्ज होनो फैदों। सिक्स फायाराव आदा प्रमद। फोरमान नार्जारी चकलेट बम थरसेयानो गैया माथो एसो अरिजिनेल बमाथ' गोजाननि खोथासै। गुड डिसिसन दे दानिया बयबो खौसे जादो आरो बड'लेण्डखौ सोरजिनो नाजालायदो जोहोलावफोर। दे इउज लाक्जारि बेग्स नट फर जंगल इट इज इउज इन स्कुल आइ थिंक। दैमा बर' पलिटिक्स इज एभ्रिवेयर। आरो लोगोसेनो रुपनाथ नार्जारी दाखालि गेदेर गेदेर डायलग होनानै दिनै मानोथो खावब्ला सारेन्डार जाजोबोलै जाखो? गासिबो पलिटिकेल लिडारनि पलिटिक्ससो बेफोर रायजोफोर। मा थांलाबायना मानो फैफिनखो? इट प्रुभ्स टु आस डेट सैमाया सोंनाया अरनो रोङा अखा खोरोमनाया हानो रोङा। गिदिर गिदिर खोथा बुंबाय थानाया गैला हनै। सोर दैदेनामोन? माथो सासेबो लिडार बायदिखौनो नुवा। बसआलाय सोर? इउ विल लिभ बि आफादनि दैदेनगिरिखौ रायजो राजाया मोसौ बुनाय बायदि बुनांगौ। बिसोरनि थाखायनो दाय गैयै सुबुङा दाय गैया गारानो थैनांगौ जाबाय। थ' जोङो बेफोरखौ नायोब्ला नुनो मोनो जे गोबां रायजो राजाफ्रानो दुखु मोननानै दङ बिथांमोननि दिन्थिसारनायाव एबा बिथांमोननि खामानि मावनायाव एबा बिथांमोननि सारेन्डार जाबोनायाव। थ' बिथांमोना खोब सम थादों 14 सम हाग्रायाव थादों। बिनिखायनो जोङो रायजो राजाफ्रा नुदों गोबां दुखु मोनदों आरो लोगोसेयैनो बिथांमोननि मुङाव दाय गैयै सुबुङा इनकाउन्टार जानांदों एबा अराय समनि थाखाय बिनि बिसि आरो लोगोसेयैनो फिसाजोफोर एबा बिथांमोननि न'खरनि सुबुंफोरा अराय समनि थाखाय दुखु सैनांगोनखौ नुहुरनानै बयबो रायजो राजाफ्रानो बांसिनानो दुखु फोरमायनायखौ नुनो मोनदों। थ' जिखियानो जाया थ' जोङो ससियेल मिडिया एबा विकिपिडिया एबा ससियेल मिडिया एबा जोंनि निउसफोरनिफ्राय एबा जारिमिन बिखाखौ बोलानानै नायोब्ला नुनो मोनो जे जोङो बबेबा मोनसे बिग्रायखां हान्जाया सारेन्डार जाफैयो एबा सारेन्डार जायो एबा गावखौ सोरखारनि सायाव गथायो माब्ला जेब्ला बिथांमोननि थांखिया आसाम सोरखारजों मावफुंजागोन एबा बिथांमोनजों सावरायलायनानै थांखिया जिथारबाबो बे मेन थांखियाव थाङाब्लाबो स्लाइडै माबा मोनसेबाबो बिसोरनि थांखिजों नायनानै माने बिथांमोननि साननाय बिथांमोननि माबाखौ मावफुंगोन अब्लासो सारेन्डार जानायखौ जों नुनो मोनो बांसिनानो। थ' जिखियानो जाया मानो बिथांमोना सारेन्डार जादों। थ' बिथांमोना दासिमबो गोबां खौरां बिजोंनि गेजेरजों जेबो बाथ्रा बुङाखै। बिथांमोननि थांखिया मावफुंजागोन मावफुंजाया थ' मावफुंजायोबाथ' मोजांनि खोथा बिथांमोननि थांखिफोरा मानि थाखाय होननानै बुंब्ला जेरै नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्ड बेयो 1986 आव जागायजेननानै बिथांमोननि मेन थांखियाबो बड'लेण्डआनोमोन। थांखि बिथांमोना बिटिआर एकर्डखौ मोनफैदों आरो लोगोसेयैनो गोदानै जोंहा एनएलएफबि मोन ना बे एमबाटानि दैदेननायाव जाय बिग्रायखां हान्जाया दैदेनजादोंमोन। थ' बिथांमोननियाबो मेन थांखिया रन्जन दैमारिखौ बाहेरायाव दिरुननायमोननो। थ' जों खौरां बिजोंनिफ्राय मिथिदों एबा जोङो खौरां बिजोंनि गेजेराव गोसारनायखौ नुदों। थ' आरो लोगोसेयैनो बिथांमोननियाबो सावरायगासिनो दङ आसाम सोरखारजों एबा बेफोरबायदि होननानै जों मिथिनो मोनदों। नाथाय बिथांमोननि थांखियाबो गोबांमोन। बिथांमोननियाबो रन्जन दैमारिखौ
दिरुननाय बड'लेण्ड सोरजिनाय आरो गोबां थांखि दंमोन थ' बिथांमोननि थांखियाबो मोजाङै सावरायजादों बा मोजांनि खोथा अबयसे बिथांमोनाबो सारेन्डार जाबाय नालाय थ' जिखियानो जाया बे समाव जों बेफोरखौ उनावहालागै ससियेल मिडियानि गेजेरजों एबा निउस मिडियानि गेजेरजों नुनो मोनगोन मानि थाखाय सारेन्डार जादों मानि थाखाय सारेन्डार जायाखै नङा होमबा थ' दायो जों एजाम्पसन एबा जोङो बेले बेजेखौ दोनथ'नाया मोजाङानो मानि थाखाय होनोब्ला बिथांमोना मा सावरायदों मानि थाखाय सारेन्डार जादों हयथ' बिथांमोनाबो क्लेरिफिकेसन होगोन एबा माबा मोनसे होफैगोन जों मिजिंथिदों आरो लोगोसेनो दानिया आं फंसे बाथ्रा बुंनो नागिरदों आरोना थ' बिथांमोननि आफादनि थाखायनो दाय गैयै सुबुङा गावथार जानांदों दाउ अमा सैमाफोर बायदि आसाम पुलिसजों थ' जिखियानो जाया आं फंसे बाथ्राखौसो खावलायनो नागिरदों जे जायफोर बिथांमोननि दैदेनगिरि ULAP-नि थ' बिथांमोना जेथिया सोरखारजों रायज्लायो एबा माबा मोनसे सावरायो बिथांमोननि सारेन्डारनि खोथाजों लोगोसे बिथांमोननि दाबिनायनि खोथाजों अब्ला आं फंसे खोथाखौ सोसनदेरजानो लुबैदों जे बिथांमोननि आफादनि मुंनि थाखायनो सानै सुबुङा जिउ गोमानांबाय अब्ला बिथांमोननि न'खरनि सोमोन्दैबो नोंथांमोना जाहाथे एसेब्लाबो सावरायफागोन होननानै आं लुबैयो मानि थाखाय होननानै बुंब्ला नोंथांमोननि आफादनि मुङावनो बिथांमोना गिबि मुंख्लं नोंथांमोननि आफादनि सुबुं नङाब्लाबो बिथांमोना नोंथांमोननि आफादनि गिबि मुंख्लं अब्ला बेखौ नोजोर लाखिनानै आसाम सोरखारजों माबा मोनसे रायज्लायोब्ला बिथांमोननि न'खरनि बाथ्राबो एसेबाबो रायज्लायफ्लागोन होननानै जों मिजिंथियो एबा आं गुरैयै खावलायो एबा पाब्लिकआ बयबो लुबैफादों थ' जिखिनि जाया बे भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय थ' नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालाम आरो गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालाम आरो लोगोसेनो नोंथांमोननि पार्सनेल अपिनियना मा कमेन्ट बक्सआव खोन्थानो होबानो जाबाय